हाबाफारि आखायाव लादों बे जेनाखि उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जेनाखि समाजनि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनि एगेन्स्टै जेनाखि मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरखौ सावनानै जेनाखि मोनसे बिदिन्थि होदों बेयो जोबोद बाख्नायथाव प्रग्राम। मानो होनोबा जोंनि ससाइटियाव जोङो जोबोद थारमाने गुलुं गुजुंखौ नुनो मोन्दों। उन्दै उन्दै बैसोआवनो समाज बेरेखा हाबा मावनाय दाख्लैसो सान्थिफुराव जालांदों। जेनाखि मोनसे रेपनि केस जानाय बा जोंनि पिकनिक स्पटफ्राव बायदिसिना उलुं गुजुं जोङो जेनाखि थासारि नुनाय बेफोरो थारमाने जोंनि समाजाव सिं सिङाव हाबनो हमदों। बिनि थाखायनो जोङो बे जौ जुवा बा ड्राग्स बाहायनाय बेफोरनिफ्राय जुदि जोङो गोजानाव थानायनि थाखाय एवारनेस प्रग्रामफोरखौ लानो हायोबा जोङो बेफोरनिफ्राय एसेबाबो जोङो रेहाय मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। जोंहा बे ओनसोलाव नायनो थाङोबा पिकनिक स्पटफ्राबो गोबां जाथारबाय। आङोथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ चिरां डिस्ट्रिक्टखौ रिकुवेस्टसो खालामदों जाहाथे चिरां जिल्लायाव देग्लाय फैगोन बोसोराव जाहाथे मोनसेबो थारमाने पिकनिक स्पट थाया। मानो होनोबा पिकनिक स्पटआवनो जोंना मोनसे सेन्टार पइन्टफोर बायदि जागासिनो दङ बे इलिगेल जेनाखि मोनसे खामानिफोर जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनि। जोंहा पिकनिक स्पटफ्राव थाङोबा जोङो नुयो उन्दै उन्दै बैसोफोर आन्डार 18 आन्डार 17नि 14-15 बोसोरनि गथ'फ्रानो ज' जायै जौ শান্তিপুৰ হাই স্কুলৰ মানে খেলপথাৰত লৈছে এই কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ মানে হ'ব পাই পেলাই মই খুবেই আনন্দিত। তাৰ কাৰণে মই চিৰাং জিলা নিখিল বৰা ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা চিৰাং জিলা নিখিল বৰা ছাত্ৰ সন্থালৈ মই মোৰ তৰফৰ পৰা মই অশেষ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু এই কাৰ্যসূচীৰ দ্বাৰা বা আপোনালোকৰ সেই মিডিয়াৰ দ্বাৰা তাকে মই ক'ব বিচাৰিছোঁ যে চিৰাং জিলাৰ এই বছৰৰ যিটো মেট্ৰিক পৰীক্ষাৰ যিটো ৰিজাল্ট ফলাফল খুবেই ভাল। তাৰ কাৰণে মই চিৰাং জিলাৰ যিখিনি মানে ছাত্ৰ ছাত্ৰী মেট্ৰিক পাছ হ'ল এই বছৰত তেখেতসকললৈ মই শুভেচ্ছা তেখেতসকললৈ মই কংগ্ৰেচুলেশ্যন মই যাচিছোঁ। আৰু তেখেতসকলৰ অভিভাৱক বা আমাৰ শিক্ষাগুৰুসকললৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। বা আমাৰ জাতীয় সংগঠন দল সংগঠন মানে যেনেকৈ এপছু বা অন্যান্য তেখেতসকলে চিৰাং জিলাৰ মানে এডুকেশ্যন পৰিৱেশ মানে আনিবৰ কাৰণে বা চিৰাং জিলাৰ যে মেট্ৰিক মানে পৰীক্ষাৰ যিটো ফলাফল ন্যূনতম মানে পজিশ্যনত যিটো আহিছিল আগত সেইটো মানে উন্নত কৰাৰ কাৰণে বা সেইটো ওপৰত আনাৰ কাৰণে যথেষ্ট মানে কষ্ট কৰিছে। আৰু সেই কষ্ট কৰাৰ ফলটো আজি পাইছে। আজি মানে প্ৰথম স্থানত অসমত মানে আহিছে চিৰাং জিলা। সেইটো কাৰণে মই খুবেই মানে মই আনন্দিত। তাৰ কাৰণে মই সকলোলৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। বা জিলা শিক্ষা ডিপাৰ্টমেণ্ট IS বা বিভিন্ন বিষয়ববীয়াসকললৈ মই মানে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আগন্তুক সময়ত মানে তাতকৈ আৰু ভাল ৰিজাল্ট মানে আমাৰ এই জিলাত বা আমাৰ এই অঞ্চলত আহে। তাৰ কাৰণে যেন মানে বিভিন্ন মানে দল সংগঠন বা বিভিন্ন আমাৰ বিদ্যালয়সমূহৰ আমাৰ শিক্ষাগুৰুসকলে যেন মানে কষ্ট কৰে বা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ অভিভাৱকসকলে যেন মানে কষ্ট কৰে মই মানে অনুৰোধ কৰিছোঁ। মই আহ্বান কৰিছোঁ। অকল বড়ো মাধ্যম নহয় বিভিন্ন মাধ্যমৰ মানে ফলাফল ভাল হোৱাটো আমি বিচাৰিছোঁ। তাৰ কাৰণে মই বিভিন্ন দল সংগঠনৰ লগতো আমি কথা পাতিছোঁ। আগন্তুক সময়ত কেনেকৈ মানে অসমীয়া মিডিয়ামৰ ৰিজাল্টো ভাল হয় বা মানে অন্য মিডিয়ামৰ ৰিজাল্টো ভাল হয় তাৰ কাৰণে আমি মানে কাম কৰি যাম। কাৰণ অকল এই অঞ্চল উন্নত হ'ব লাগে যদি হ'ব লাগে তেতিয়াহ'লে অকল বড়ো মিডিয়াম উন্নত হ'লে নহ'ব। ইয়াত বিভিন্ন মাধ্যমবিলাকো উন্নত হ'ব লাগিব। তাৰ কাৰণে জইণ্ট ৰিপৰ্ট বা জইণ্ট মানে যিটো মানে একশ্যন সেইটো মানে সদায় মানে লাগিব। তাৰ কাৰণে মই সকলোলৈ মই অনুৰোধ কৰি লগতে মই আহ্বানো জনাইছোঁ। ধন্যবাদ। गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरनिसिम बिथांमोननि मिडियानि गेजेरजों गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार बेवहाय जों सानसेनि हाबाफारि लानानै 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनाव जाफुंसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो 10टी बा टप 10 मासि जोङो सायख'नाय जादों। आरो गासै बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय 11 जन फरायसाफ्रा टप 10 पजिशनाव बिथांमोना मासि आवग्रिनो हानाय जादों। आरो बे फरायसाफोरखौ दिनै गासै जोंनि रायजो राजा फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि आफादफोरखौ लानानै दिनै जों जथायै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बरायदों आरो मान बावदों। बेवहाय गासिबो फरायसाफ्रा आरो फरायसानि गार्जेनफोर बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि बरायनाय मान बावनायखौ बिथांमोना आजावफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों।
आरो बिथांमोना जिबायदि मोनसे दिनै चिरां जिल्लानि रिजाल्टखौ जाय बाथ्राखौ जोङो सानफेराखैमोन जोंनि चिरां जिल्लानि थागिबिफ्रा फरायसा जा फोरोंगिरि जा सुबुं जोंनि बिमा बिफा जा नाथाय एबारहाय चिरां जिल्लायादि अल आसाम डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव मोनसे फार्स्ट पजिशनाव जि मोनसे मासिखौ आवग्रिनो हाबाय बे जोंनि थाखाय जोबोद माने सोमोनांथाव बाथ्रा आरो बियो गोजोनथाव बाथ्रा जों बेखौ गनायदों आरो बिनि थाखाय बे जाफुंसारनायनि थाखाय जों गिबियावनो गासैबो बे आनजादाव बाहागो लानानै जाफुंसार जानो हानाय खस्थ' खालामनानै फिथाइ लाबोनो हानाय फरायसा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो साबायखर आरो कंग्रेसुलेसनखौ बावहरदों आरो बे चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जि मानदान्दा बेखौ आसामनि गेजेराव प्रथमबारनि थाखाय जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे पजिशनाव लाबोनो हादों रिजाल्ट लाबोनो हादों बेनि थाखाय गासैबो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ रोङिखौ रोंहोदों फोरोंदों बिथांमोननि गियान होनायजों फोरोंनायनि गेजेरजों दिनै बेबायदि चिरां जिल्लानि रिजाल्टआ जादों फरायसाफ्रा मोजां मोनसे रिजाल्टखौ खालामनो हादों जोङो बेखौ मोनदांदों आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि बिमा बिफाफोर गारजेनफोर बिथांमोनाबो गोबां माने फरायसाफोरखौ सासे जाफुंसार मानसि बानायनो थाखाय गोग्गो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय इयुननि लाइफ केरियारखौ लांनो थाखाय जिबायदि बिमा बिफानि रल नांगौ फरायसाफोरनि लामा हान्थिनायाव बे रलखौ निस्सय जोंनि बिमा बिफाफ्रा बुजिदों दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायनाय बायदि बिथांमोना बुजिनो हानानै बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै बे रिजाल्टआ मोननो हादों जों बेखौ फोथायदों आरो बेवहाय जोंनि गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन जातीय आफादफोरनि जे बाहाय मा होनो नाजानाय बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंबो दिनै बे रिजाल्टआ जादों आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय 2006निफ्रायनो जोङो जोबनो गैयै गुन गोनां सोलोंथाइनि माखासे मिशनफोरखौ लानानै जों फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों फोरोंगिरिफोरजों समाजजों जोङो सावरायबोबाय थानाय जों गोबां हाबाफारि लानाय जादों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ बेबायदि मोनसे सिन्ताधारा आरो मावनायनि गेजेरजों जोङो बयनिबो मोनसे मददनि गेजेरजों रिजाल्टखौ मोननो हादों जों फोथायनो हायो बेनिखायनो गासैबो स्तरनि सुबुंफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ जों बावहरदों दिनैनि बे बोसोरनि रिजाल्टखौ जों मोननो हानायनि थाखाय एसे मोजां नोजोर होयोबा जोंना एसे गाहाय बायदियाव थांदों आर्ट्स स्ट्रिमावहाय ओइचएसनि जिथुनाखि देग्लायनि जिथुनाखि रिजाल्ट बेवहाय स' देग्लायनि ओइचएसनि बायदि एसएसएलसिनि बायदि फैगौ बोसोरनि एसएसएलसि एग्जामावहाय उथ्रिसार जानाय जिथुनाखि पार्सेन्टेज बेखौ गोजावलांनो थाखाय नोंथांमोननि आफादनि हिसाबै आफादनि जानानै माबायदि खामानि मावनो नोंथाङा जोबोद साननो गोनां बाथ्रा मैया ओइचएसनि 10+2 जि मोनसे एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय दा बेवहाय जोङो मैया नायबाय जोंनाव आर्ट्स स्ट्रिमनि जि रिजाल्टनि पार्सेन्ट बियो एसे खम जादों बाखि साइन्स आरो कमार्सआव नांगौ लेभेलावनो थादों दा अब्लाबो जोंनि रिजाल्टआ एसेबां जों जिखौ लुबैयो जिबायदि सानो बे लेभेलाव थांनायखौ जों नुवाखै दा बिनि आन्दोआव माखासे गोबां जोंनाव माखासे मावनो गोनां जि रेसपन्सिबिलिटि बा दायथ'फोर दङ जों बेखौ मोनदांदों जे जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा फैबाय थानाय समाव जों बेनिखायनो जों थिरांथा लादों आरो बेनि सायाव जों मोजाङै सावरायगोन केबिनेट डिसिसन लागोन एजुकेटिभ जों सावरायनानै जोङो थाबैनो ओइचएसआव फरायनाय फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनाय बा कलेज लेभेलनि फरायसाफोर मोनसे क्वालिटि रिजाल्ट लाबोनो थाखाय बिथांमोनजों जोङो थांनानै जों सावरायहैगोन मटिभेसन जों प्रग्राम लागोन केरियार काउन्सिलिं जों प्रग्राम लागोन बेवहाय जोङो एक्सपार्ट मानसिफोर जोंनो मटिभेट खालामनो हानाय जोंनो केरियार गाइड खालामनो हानाय जोङो मानसिफोर जों लानानै बिथांमोनजों जोङो रिजाल्टखौ फैबाय